सुजित नार्जारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आरो सुजित नार्जारिनि जे गिबि मुंख्लं जानाय बे गिबि मुंख्लं जानायानो बर' माहारिनि थाखाय मोनसे टार्निं पइन्टमोन। मानोना जेब्ला गुवाहाटीनि जज फिल्डनिफ्राय मोनसे मास गेदारिं जे हाबाफारि बे हाबाफारिनिफ्राय फैफिननाय समाव बड'लेण्ड बेरेखा आरो बर' हारिनि सोमावसारनायनि बेरेखा माखासे उदखारि सुबुंफोरा फैबाय थानाय समाव टिहु सकआव मोनसे एटेक खालामनाय जे जाथाय बे जाथायाव मुंख्लं सुजित नार्जारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं जादों। आरो सुजित नार्जारि थैनाय साननि अखानायैनिफ्रायनो बर'फोरनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनाया गुबुन मोनसे महर लादों। आरो बे सोमावसारनायनि फिथाइ महरैनो जों बर' माहारिया दिनै बे थासारियाव मोनफैदों। आरो बे सोमावसारनायनि फिथाइ महरै गिबियाव बिएसि मोनदों, बिटिसि मोनदों, दिनै बिटिआर। आरो जोंनि जे बर'फोरनि जे सोमावसारनाय आल्टिमेट गल, बे आल्टिमेट गलआ जोबाखै, बियो थांबाय थागोन। नाथाय जों जाय मुंख्लंफोरनि सोमावसारनायनि फिथाइ महरै जों दिनै बे अबस्थायाव दङ, सुजित नार्जारि गेदेमा बिथांजों लोगोसे जोंहा गोबां मुंख्लंफोर दंबावो। गासैबो मुंख्लंफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' माहारियानो जोङो सनमान होयो। आरो जोङो सनमान होनो रोंनांगोन। जाय हारियाव जाय समाजाव मुंख्लंफोरखौ सनमान होनो रोङा, मान होनो रोङा, बै हारियाव बै समाजाव बिर जोहोलावफोरनि जोनोम जाया होननानै सानसुमैफोरा बुंलांदों। दिनै जोङो बेवहाय सुजित नार्जारि गेदेमा बिथांनि जोनोम गामि बाथिपारा जोङो बेयाव थेलेबलेब फालिदों। नाथाय सेन्ट्रेलि बाक्सायाव गाजा गोमजा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जादों। जोङो सुजित नार्जारि गेदेमा बिथांखौ लानानै जोङो बर' हारिया गौरब जों फिल खालामो। जाय समाव सासे फरायसा हिसाबै बिथाङा फरायनांगौमोन, गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय केरियार दानांगौनि सममोन। नाथाय बै समाव बर' माहारिनि जे अस्तित्वमोन, थासारिमोन, गुबुन हारिजों नासयजानाय, गादबजानाय, बैफोरखौ सहायनो हायैनि बर'फोरा गावनि राइट्स एन्ड प्रिभिलेजनि थाखाय, अधिकारनि थाखाय, मोन्थायनि थाखाय सोमावसारदोंमोन। आरो बै सोमावसारनायाव बिथाङा गिबि मुंख्लं जादों। दा सुजित नार्जारिनि गिबि मुंख्लं बा सुजित नार्जारिनि जौ बावनायानो जों बर' माहारिफोरखौ मोनसे दिंग्राय बिन्दोजों लाबोदों। आरो दिनै जों बे थासारिसिम सफैदों। दिनै बर'फ्रा गुबुन जाथिजों, गुबुन माहारिफोरजों जुदि जोङो रुजुनानै नायोबा जों बर'फोराबो दिनैनि थासारियाव खम नंला। आरो जों मोनसे समाव जोङो बर' माहारिखौ गावखौनो गाव मोनसे सेफ जनाव गैयै बायदि गिलुं गिलुं मोनसे अबस्थायाव दङमोन। नाथाय दिनै गुबुनफ्रा बर'फोरखौ गिनो हमदों। गिनायनि खारना बे नङा जे बर'फ्रा गाज्रि बा बायदि बायदि थासारिजों फैनाय, बेबायदि नङा। बर'फ्रा जे मोनसे संग्रामनि गेजेरजों फैग्रा जाथि। बर'फ्रा जे प्रयजन जायोबा जायखि जेखि दोलोआव थाया, जायखि जेखि गुबुन हान्जा दोलोफ्राव थाया मानो, प्रयजन जायोबा सम जायोब्ला खौसे जानो हायो। बे थासारिखौ दिनै बर'फ्रा फोरमान खालामनो हादों। आरो बिनि थाखायनो गुबुन हारि बा गुबुन समाजफ्रा बर'फोरखौ दिनै गिनो हमदों। दा आङो बे समाव मुंख्लं सुजित नार्जारि आरो गासैबो मुंख्लं गेदेमाफोरनो आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बे समाव हरदों।